जारलासो सनाफोर मोना गुनाबाबो जानानै गोखै थोखैसो जानो लुगैलाबायबाय आरोना खुलुमबाय सनाफोर आंनो जुबान ब्लग इउटुब उनखौ फिन खेबसे बरायबावबाय सबायमा जेव जेव हगारनाय महर लानाय आरोना सनाफोर मोब्रुं ब्रुंजोंहाय देहायाथ' मोजां नङा नोंथां मोजां बिनि सिगांनि ब्लग्सआवबो शेयार खालामखादों आरोना स' जेरै थेने नोंथांमोनखौ एसे बोलो होबावबाय आङो नोंथांमोनजों बायदिसिना शेयार खालामबावनो होननानै आरोना आखायाव बैग्रि लानानै आरोना सनाफोर स' नायलांबाय थादों ब्लग्सखौहाय फुरा इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो हायाबाबो आरोना आंनि देहाया जिखियानो जादोंला गासिबो शेयार खालामलांगोन आं नोंथांमोनजोंहाय जारलासो सनाफोर मोना गुनाबाबो जानानै गोखै थोखैसो जानो लुगैलाबायबाय आरोना साननै ओंखाम जायैया बे सिगांनि ब्लग्स आं बेसेबां ओंखाम जानाय शेयार खालामदों बेनो आरोना टाइम गैया बाइम गैया नै ओमफ्राय गोखै गोलासो बिथांनि डिउटिनिफ्रायथ' बहा गनो आङो देहाया होल्लां होथां जेखियानो जादोंला बिथांनि डिउटिखौ फोरोंगा जाजासिम एकदम जथाबथानोसै आरोना देहाया हाबाबो हायाबाबो फिसालाखौ डिउटि आरोना सनाफोर गोखैखौनो सेब्रु सेब्रु डिउटि होबाय थानोसै आं फिसालाखौनो दसे मैयाथ' उन्दुनानै एसेबो डिउटि होनो मोनखायासै आङो हिन्दी एग्जामा गावनो गाव फरायनानै हैबाय सिगाङाव जा फोरोंखादों बेनोसै दिनै एसे जथाबनोसै धैर्य खालामनानै आरोना खालि उन्दुनो लुगैयो बिसिनायावल' गेलेनो लुगैयो आरोना दिनैबो सानसे बिसिनायावनो दङ जासै मैयाबो सानसे बिसिनायावनोसै बिफाजोंबो दाबो फैजाया बाबाया फैयाखै मा मोनालायबाय बिफाया दाबो फैया आयै बिमाया होल्लां होथां जाबा आंनि फिसाफ्रा मा जानांगौहाय सयथिबो सानसेयावनो माथो होल्लां होथां जि मुलि जासिलायबावो आरोना आंनो आइदि होनदोंबाथाय गाबबाय ओमफ्राय मुलि जासिलायो नैबेहाबो मुलि रोगाना होयो बेस्रा एनि बायदि गाबफ्लालायो बाबा फैजायाखै दाबो बिफाजों बिफाया खोमसि जाबा सौफैनो रोंखाया जेरावखि थाङा न'आव थांबाबो फैगासिनो दं आरोना खुसि खुसि स्पिडाव फैगासिनो दं बेबो गारि सालाय सालाय आरोना स्कुटि सालाय सालाय आरोना आं दुनोसै दे मा आदि होनदों माया आदि होनदों माया दुनोसै दे मा दुनोसै आं दुनोसै दे मा आदि होनदों आङो होनाखै मा होनाखै आं जेसेबांनो गाबखें गुबखें बिसिनायाव उन्दुदोंना बेस्रा फिसाजोआबो एकदम गाबफानाय आरोना आंखौ मेगन बिसिनाय नुबानो गाबफाखायो जारलासो जा बुजिनाय बायदि दानिफ्रायनो बिमा गैयाबा जाया होननाय बादिसो जै बिफाखौ मोनबाथाय रावखौबो नांला आरोना सानसे एकदम बोरैबा जाहाबनानै थानाय बायदि आंनि फिसाफ्रा बोरैबा गोजासो दासिम सफैदों बिथाङाबो ओमफ्राय मा लाबोदों नायदो सोनाब नायदो ना लानानै फैलायबाय मैथा मा होनो गोखैखौ जानो गोखैखौ नुबाथाय मानसिफोरनि मुडानो चेन्ज जाखायो नङा होमबा ज' गोखैखौ लानानै फैबाय बिथाङा बेबायदि बोथोराव गोखैखौ नुबानो मुड चेन्ज जायो नङा होमबा स' लानानै फैबाय बिथाङाबो बिसिखौबो जानो हागोन साननानै आरोना मोनाबोथारबाय ओमफ्राय फैनांलासो होनबायमोन ओमफ्राय लोमजानायबो ना देहायाबो मोजां नङा ओमफ्राय मोनाफ्राव मा जागोन मा मागोन नङा होमबा फैबाय आरो खामानि मावहैदोंनो मालाय बैसां थैसां खुमब्रानि बैसां मा बैसां हैदोंनो मा बैसां होदों होनदों बिफा खुमब्रानि हर थाबोनो थिनबाय गावासो थाबोआखै गावासो बिसिखौ मोनानि समाव दा मा जागोन मा मागोन साननानैहाय फैबाय आरोना ओमफ्राय मोनाबोबाय सानसेल' बिदिनो 10टा 11टायाव थांनाय ना जेबो मावस्लाबहैनो हाया गावनिसो खोथासै गावखौ हर थाबनानै गाबोनबो रबिबारखा होननानै दाफैसै होनदोंमोन आङो गावहानो फैबाय आङो ओमफ्राय दाबो संनो हानायनि दम गैथ'वा आं बेखौ संबाथाय जानो हानाय नङा आरोना थिग जायाखै आङो माने एकदम थाव मस्ला सेरनाय मोनामबाथाय बोरैबा नारखोलाजोबो ओंखायनो मिथियां संबा जागोन सङाबा जाया गोखैबाबो आंहा दा एथ'बां लोभ गैखाया ओमफ्राय होमबाबो बेसेबां जानो हायो बेसेबां जानो हाया नायनोसै गोखै नुनाय लोगो लोगो एसे मुडा चेन्ज जादों आरोना आंनाबो आमा दासो मोनदों बाबाखौ नायलाय जि रिलेक्स थाखायो आरोना एकदम सानसेमानि मोनाखिसै नालाय आरो बाथाबबाय थासिगोन बियो दसेल' ओमफ्राय दा बिमाजों बाथाबफैसिगोनलाय बाबा नोंहा मानि नायलाय बेहाबो देरनानै दासिमबो बिफाखौ सयथिबो आयौ मा जागोनलै बेफोरो दाबादियाव गाखो गाखो बाबानाव थांबाथाय गाखोनो मोननाय नङा बाबाजों गाखो गाखो नारखो नुरखो गोबागु गोबागा मोनबाबो आंनो एवनांबाय आरोना नाखौ सनाफोर बिथांमोना ना एवबा एसे गेब्लेजानो नागिरो ओमफ्राय नानिखौ लाग्रायाथ' एसे रोङायानो होनजायो ना एवनो दाख्लै खनसे एवहोनायदोंमोन आङो दा बुंसै गेब्लेजोब्बाय आरोना ओमफ्राय बिफायाबो एसे ना एवनायखौ एसे गियो आरोना रोंबाबो गेब्लेजानो गियो बेनिफ्राय आरो मेंनानै फैनाय नालाय बेस्राफोर
आंनो इथिं खुदै गारहोलां एवबाय आरोना नै जाबायानो एवखांनोसैयानो आरोना देहाया मोजांबासो मोननो इन्ट्रेस्ट लानानै संनो हागौमोन आरोना दा मोदोमबाबो नारखोग्रासो जाबायबा माथो होनबावनो संनोसै अब्लाबो आंनासो देहाया मोजां नङा जानो हागौ बेलेगफोरनाथ' मोजां ना एसे मोजाङै संसै आरोना जेने थेनेबाबो होलां होथांनो गावबो मेंनानै फैबायना नङाबा बे ससेनिफ्राय गाव संनोसै होनदोंमोन मेंबाय बियो सानसेमानि स्कुटि सालायनानै थांनाय खामानि मावहैनाय स्कुटि सालायनानै फैनाय नाखौबो होखाबाय आरोना मालाय गोदौबाय थागोन आरो माथो दंबावो आं बारा बारे बे ओंख्रि खाथियाव थाबाय थानो हाला आरोना संनायावथ' संगासिनो बुर होनलायनाय आरोना दा जानो हायो हाया बे उननि खोथासै ओंख्रिनि फाइनाल लुकआ जोंना इदि जाबाय आरोना मैथा फिथाइ नालाय एसे गोसोम जाबाय ओमफ्राय नाया बारा रद' नङा आं जानो हाया नालाय आं जाबासो बांसिन सफैगौमोन आरोना जायो दे हाबा जागोन हायाबा थागोन जानो होननानै मुथासे लाबाय आरोना ओमफ्राय ना जख्लाबसे लाबाय आङो ओंखामबो एसे बांसिन लादोंमोन गोखैजों एकदम खहाबगोन बायदि मोननानै बाट नायनोसै जुनाफोर बेसेबां जानो हायो एफा हाखा हुखा जाग्रा मानसि आंबो समायालै बेबायदि एसेल' जानाया थोरसियाव ओंखाम एसे ना जिख्लाबसे बिदिया मालाबाबो समाया आरोना होमबाबो उफाय गैया अबस्थाया बिदिनोबाथ' बिदिनो जाखानांसिगोन जानानै लानोसै एसेखिनि आं एसेखौल' जानानै लानोसै साननै जाबाय ओंखाम जायैया दहायबो एसे जानायानोसै गोखै मैथा फिथाइ दिनैसो फार्स्ट दाख्लै अमाजों जानाया मैथा फिथाइ गैबावासोमोन ना बिलाइसोमोन ओमफ्राय लाबोनाय बिथिंबोसो उल्था दानि जिमोल गावथिं न'निफ्राय फैनानै सिदा दिमोलगावआवसो लायबावदों जाहैदों मैथाखौ आरोना मा होनो बैयाव मैथा मोनबोआखै आरो नोङो बैयाव लामायाव माथो थांनानै लाना फैनानैसो गामिनि लकेल मैथासो लायबावलायनायसो बे माने फोजेननायखौ फुनानै फानोना बेखौ बाबायबोरा ओमफ्राय बेखौ गोथाव जाथोंसै होननानै लायथारबाय आरोना एफा अननानै लाबोनायखौ जानो हायाबाबो जानांगौ थुसोनांगौ नारखो मोनबाबो जानांगौ आरोना ओंखायनो जानोसै जाजोबना लागोनसै आङो ओमफ्रायसो जानो हायो जेने थेने जाखांना लानो हाबाय ओमफ्राय गयखौ जानो गिदों आङो ओंखायनो एसे गोबाल' मोननाया एसे स्रां मोनबावनायनि बैग्रिखौनो थाइसे स्राय जाना होनोसै आरोना उन्दुनो लागानिबो सानावहाय एसे जानो हादों होननाय खोनानाय लोगो बिथाङा ओमफ्राय मा जानो मा मानो सोंहरनानैहाय आंथ' जेबो बुंनो रोङासै जागोन ना जाया गद गैला होननानै ओमफ्राय मैथाबा जानो हागोन नोङो गोखैबा जानो हागोन होननानै गोखै लाबोनायखायसो आरो बेखिनि जानाय आरोना मैथा खायसे एसे जानो हादोंबा बाखि ओंख्रिजों जानो हानाय नङामोन सानाव जोगोनार माने एकदम जानो हायाखै देहाया आंना बर्थमान बिदिनोसै ओमफ्राय एसे मोजांसिन मोनदों मैयानिफ्रायहाय ओमफ्राय हामथाराबा टेस्ट खालामसै बहुत बिदिनो टेस्ट खालामनानै नायनोसै आरोना नायनानैसो मुलिखौ जागोन आरो आं ओमफ्राय दा जेबो मुलि जाथ'वाखिसै माजे देहानोबो रेस्ट नांगौ खोमा ओंखायनो बिदि जादों बायदि मोनदों आं ओमफ्राय मिथिया मा जादों आजिखालिथ' उदै सिंफ्राव अन्थाइ जालाबायो माथो मानसिफोरनाव एसेयावनो टेस्टफोर नायाबा आंबो जेबो एक्सन मुलि जाथ'ला ओमफ्राय हामनाय मोनथाराबा नायनोसै आरोना मा जादों फारिहाय दा जायफोरा बेखिनि भिडिअ होनायखौ नायलांबाय गोसोखौ साबायखर बावबाय आङो सोरबा मोजां होनदों थाबैनो हामथों आब'आ हारि होननानै थेंक इउ स' माच नंगौ मा जादों मा जायाखै सिंनि बाथ्राखौ मिन्थिनो हाया बुजिस' हाया आरो सोरनाबा भिडिअखौ दोन्थ'नोसै आं गोलाव खालामला बिराद उन्दुनोबो ओंखारबाय देहाया दुरबल ना बारा गोबाव गसंथनो हायामोन आरोना सोरनाबा स' थेंक इउ स' माच